Kuilano chini media friends songno khak hamya pharo hambairubo जों तिनि प्रेस मिट खालामनानै जों तिनि अराव जागा कुथुम नायजाक आनि लगियो तंगो चिनि खवाई डिस्ट्रिक्ट YTF नि प्रेसिडेंट बरम गनां प्रश्मित देबरमा ताई तंगो चिनि अराव आसुकजाक चिनि रामचंद्रगढ़ ब्लॉक कमिटी नि YTF नि प्रेसिडेंट बरम गनां रितन देबरमा ताई तंगो चिनि बाइजलबारि सब जोनल नि बरम गनां चेयरमैन एंड्रू देबरमा ते आनि लगियो तंगो चिनि खवाई JDC नि मेंबर बरम गनां सुशील देबरमा जत आदम सोनो बसंग आचुकजाक जों तिनि अराव प्रेस मिट रिंगमानि हेंके फाइनाय 25 तारिख एबा खोनासनि चिनि खवाई डिस्ट्रिक्ट बाय कोतर खलाई काइसा लुवाजिना थाङै दङ चिनि कन्फरेन्स आ कन्फरेन्स फाइमानजों बागै चिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि जत चिनि बुबागरान वारियर्स जत चिनि YTF नि जे सेंक्रा ग्रुप आरो फाइमानजों फाने बागै बांना जों खाबे लाम सगो ताई जों साइमानो जत थायनो चिनि बुबागरानि सेंक्रा ग्रुप जों जत जागना जों रैली कोतर खलाई जों कन्फरेन्स लेगाते जत सक्सेस का अम हेकेनो पाइथाक चिनि डिस्ट्रिक्ट नि काइसा कन्फरेन्स थाङै दङ अम हंगा चिनि खवायो चिनि पाँचटा ब्लॉक दङ रामचंद्रगढ़ ब्लॉक ताई चिनि आश्रामबाड़ी ब्लॉक तारपरे कलनपुर ब्लॉक तारपरे कृष्णपुर ब्लॉक तारपरे तेलमर ब्लॉक जत ब्लॉक निनो चिनि YTF वारियर्स सब जोंहा दिनो रेकर्ड खालायनो बे हिस्ट्रिक जे चिनि रैली एबा कन्फरेन्स खालायनो बगे जों आदिनो जत तियारं लाइजाक आमन बगे जों हायनो हाय चिनि जत बुबागरानि सेंक्रागनो चिनि जत आदं जुग संनो जों खवाइनि जों बुबागरानि वारियर्स संगै जों बरनो खाबे लामसंगो ताई जों अरो चिनि अपान्दानि कन्भेन्ट चंजाखा चिनि YTF नि अपान्दानि कन्भेन्ट चंजाखा चिनि आरसिगा YTF ब्लॉक कमिटी नि चिनि रितन देबरमा ताई चिनि अरो नाइकल चिनि खवाई YTF डिस्ट्रिक्ट कमिटी नि चिनि प्रेसिडेंट बरं गनां प्रश्मित देबरमा ताई चिनि जत चिनि बुबागरानि वारियर्स जों पाल खलाई आदिनो जों चिनि बुबागरानि जे डिमांड चिनि ग्रेटर त्रिपुरानि जे डिमांड ते बसकांगो जे त्रिपुरा से एकॉर्ड इम्प्लीमेंट खायनो बगे डिमांड ते चिनि 125 अमेंडमेंट बिल नि डिमांड अबरं तैबो जों सयास खलाई जों चिनि बुबागरानि लगियो तंगै जों सबा खलायनो बगे जों जत खवाइनि बुबागरानि वारियर्स जों तियार तंगो जों खाथनि तंगो ताई अम हेकेनो चिनि 25 तारिख नि 12टा जरावो चिनि प्रोग्राम चेंजनाय फियाबा जों टाइम रहनाय जत जानजन ब्लॉक कमिटी 10 टान बिसिङनो खवाई टाउन जों जमांनाय खवाई ऑफिस लावो आजा जमांमन पर आरो नहदि रैली खाय जों खवाई टाउन हल थाङै जों आ प्रोग्रामाव जों एटेन्ड खालायनाय हामबाय बेलाय हामबाय सिनि मीडिया ताखुक संनो जों तिनि नंनि बिसिङाव प्रेस ब्रीफिं खायमानि काइसना मनो जे नरक साइमानो सिनि सारा त्रिपुरानि जत जे 8 माने 8टा जे डिस्ट्रिक्ट दंमोन ओ डिस्ट्रिक्टआव सिनि YTF नि काइसा वन डे कन्फरेन्स नुइ दङ ओंगाय जे पाइथाक जे सिनि डिस्ट्रिक्ट के खवाई डिस्ट्रिक्टआव खबजाका आबो ओंगाय फाइनाय 25 तारिख नभेम्बर 2024 ओ दिनो सिनि खवाई डिस्ट्रिक्टआव सिनि जे खवाई डिस्ट्रिक्ट नि आन्डाराव जे कन्स्टिट्युएन्सी खबजाक मानि आबोनो रुगै काइसा जों एकदम हिउज मास गैदारिं प्लस मेगा रैली ओ जों खायना थाङै दङ गानि कयमुं आबोनो थांनाय जे सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि बिसिङाव जे खबजाक जत कन्स्टिट्युएन्सी नि जे सिनि बुबाग्रानो हामजाकनाय सिनि हातै दफानो हामजाकनाय ते सिनि तिप्रासानो बुनि यागनि कारिना मुसुंनाय जत वारियर्स रकनो जत खाजानि ताकुक ति बुकुक संनो आं कयना मुसुंगो जतनो ओ 25 तारिखो फायै सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नो जों काहामकै जतनसाय खवाई डिस्ट्रिक्ट नो बुबाग्रानो हामजाकनाय हातै दफानो हामजाकनाय जतनसाय गोबां कोखिनै फुंना बगै आं नंनि मीडियानि बिसिंतै सिनि खवाई डिस्ट्रिक्ट नि जत ताकुक बुकुक संनो कयना मुसुंगो ते मबो साना मुसुंगो दिस इज द फर्स्ट टाइम सिनि खवाई टाउन हलो आबहाय सिनि त्रिपुरा मथा फामिलि आगुलो आमहाय कुनो जों प्रोग्राम खायमेको मनो फर्स्ट टाइम आं आबुन बिसिंगो साना मुसुंगो जे जों म फर्स्ट टाइम जे खानानै थाङै तमनि आबुनो जों काइसा हिस्ट्रिकल काइसा इतिहास जे खवाई डिस्ट्रिक्ट त्रिपुरा मथानि ओंगै जे सामुंखलाय तमनि खवाई डिस्ट्रिक्ट हिस्ट्री माने हिस्ट्री क्रिएट खेका आबहाय जों चिनि खवाई डिस्ट्रिक्ट नो फुंना मुसुंगो त्रिपुरा हास्टेनि बिसिंगो आबो सुदु सुंगिरो जे आसु तंनाय रंनि बागै सम्भवया जतनो नरक जदि पालखे लगी रेखाय चिनि खवाई डिस्ट्रिक्ट नो 8टा डिस्ट्रिक्ट जे तमनि ओ डिस्ट्रिक्ट नि बिसिंगो जतनसाय kaham kok ba kusukai phunungmana ninai ang nong bisingti koina musungo ang tebo sana musungo o din salsa chini je khoi district o je one day conference no
norok jottono nijini nokni kaisa panda hini wansugoi odino phaioi chini o je one day conference no musang nang thun asuna sanai bele bele hambai chini boba garai glok thun te chini tiprasa topa daktino buni yang ni yok sima man nang thun